खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय अनना गबोबाय मैया एननजों लोगोसे 7 जन गदोंमोन नालाय ओमफ्राय दिनैहाय अनना गबोबाय बेलाव फैबाय बिना ओमफ्राय सेन्ट्रेल जेलावहाय मोनसे केस फिसा मोनसे दंमोन नालाय बिनि थाखाय मैया उदां जायासै थेवबो मैया हर जायामोनबा मैया फैगौमोन बिबो बिनि उनावहाय दिनै फैगासिनो दङ दा बिनि न'आव थांगोन दिनै जों कामरुप जेलाव थांनाय जायासै ओरैहाय रङिया खाथियावनो खामोन आरो जेलाव थांनाय जायासै दा सफैनानै साफ्राकाटा सफैबाय नोंथांनि एसे थांनानै न'आव होलांनायसै जों बोथोरा दिनैहाय ओरैबायदि क्लियार ओरैबायदि साफा माने दा बुंसै फैयै फैयै जोङो आमटेका मोनबाय मोननाया ओमफ्राय खैला मैला बारबोबाय माबा माबि गामि बारबोबाय दा गारि सिङाव दङ अनन ब्रह्म ओमफ्राय आमटेकायावहाय माने एक्स एनडिएफबिनि जोहोलावफ्रा बरायनो थाखाय नेनानै दङ लोगोसे दं जोंनि समाय जेरै नाम एरै डेन्जार नुदोंलै नोंखौ एसे थ' बिदिब्ला जोङो डेन्जार लामाजोंनो जों बेफोरबायदि थांबाय थानोसै अनन ब्रह्म सफैनायनि नै दा गामिनि रायजोफोर बरायनो थाखाय बा लोगोफोर गासैबो अन ब्रह्मखौ बरायनो थाखाय गामिनि मानसिफोर ज' दंफैयो लोगोसे आफादनि सोद्रोमाफोरबो दं जों गोसोखाङो लोगो नोंसोरखौ गामिनि मोनसे मजाया बेनो भुटान बर्डार खाथियाव थानायनि मजाया बेनो आरोखि ना माब्लाबा गोसो गाज्रि जाथारोब्ला बेफोरबायदि सेराव जिरायनानै ना ओरैबायदि आराम लानो हायो दा ओरैबायदि क्लियार होननाय बे हाजोआ ना ओरैबायदि मजाल' नुखायो बेलासियाव दाबायदिबा आरोखि खाथियाव नारें लेमदो लेबु लेबदो थाइगिर फिथाइ जादो लगायदो हाजोखौ नायैनो आरामनो गोसो होनानै जानो हागोन आरोखि ओमफ्राय नै बिसोरनि न'आ बेनो बिराद मानसिफोर दं होंगो दोंगोनो जिरायलायनानै दं बेसेबा बोसोरनि उनावसो लोगो मोननाय ना जिखियानो जादोला हाजो खाथियाव नै आरो माइ गायबावबाथ' दा बुंसै फोरोंनाया बेनो जाहैबाय इमान गोबावनिफ्राय जोबथेसालियाव थानांबाय दायो दुखु खस्थ' सहायबोनांबाय दा जेनेबा न'आव मोजाङै फैबाय बेखौनो बुंनांगौ सानो आरो बेयावनो बिराद गोजोननाय आरो खय बोसोर जादों जेलाव नोंसिना जेलाव थानाया
10 बोसोर 6 मास जाहैबाय आरो 10 बोसोर 6 मास बेबायदि 2015नि 8 थारिखआव ओमफ्राय बे अनन ब्रह्म हाबा जाखायाखैमोन ना हाबा खालामाखैमोन एबार बिहामजोबो मोनसिगोन मादै ना सिन्था खालामनांगौ गैला मोनबाथ' मोजांसो दे गोथाव गोथाव संनाय मोनजाखासिगोन बिहामजो गोदाननि दे हामबायसै दे नोंसोरनि नामा बियो ए माइ गायोब्लाथ' बावहाय बै हाजो बेफोरबायदि क्लियार नुबाय बिराद मोजां नुयोलिना गोसो गाज्रि जाब्लासो होनथाय बिबो ना मा माब्लाबा बिसि फिसाय संख्रि बानलुनि नांलायना फैगोन बावहाय जिरायदो ओरै हाजोखौ नायहरदो अब्लानोथ' माने गोसोआ बे आरोखि गामिनि मजाया बेनो खुनु बारनि पलुसन गैया दे बिराद मोजां बार मोनजागोन उखुन्दै थुखुन्दै जेबो गैया गारिनि आवाजनि माबा माबि हैहा जेबो गैया अनलि खोनागोन मा दाउसेन गाबनाय माब्लाबा बोरमा गाबनायनो बेफोरनो मजाया इन्टारेस्टआ ओरैबायदि इन्टारेस्ट गामि टाउनावब्लाथ' नों बुं बुं बां बां हे हे हा हानो ओरैबो दावराव ओरैबो माबा माबि दा बुंसै जिखियानो जादोंला दोनथ'बाय दै